फट' लायोनो सिख्लाफ्रा आयु फट' लायोनो साफानि अमा फेना मोनजागोन र' बिसोरनिखौहाय हेल' एभ्रिवान खुलुमबाय बयखौबो आङो दायो फुंजामाथिं आङो हाबायाव थांनो नागिरदों लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ हाबानि जागोन आरोना आं रेडि जाबाय थांनोसै दायो हानायमानि नोंथांमोननोबो आङो शेयार खालामनोसै ओमफ्राय थेब्रे जानानै फैसिगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअ'खौहाय जोबजासे नायलांबाय थादो दायो सफैबाय हाबा थिलिसिम हनै बेयावनोसै लोगोफोर आङो दा देखायगोन र' माबायदि डेक'रेसन खालामदों हाय मावग्राफोर बेहायनोसै आरोना हाबाया नै हिन्जाव गोदानखौहाय गिर्जायावहाय लाबोनोसै रेडि जागासिनो नै बेम दामबाय ओमफ्राय ओरैबायदि गोसोआ रंजानाय मोनखायो बेम दामनाय खोनाबाथाय लोगोफोर सिङाव हाबबाय आङो नै बेबायदि नै हिन्जाव गोदान थाग्रायाबो नै डेक'रेसना नायनो हागोन नै लोगोफोर बिराद मोजां खालामदों ओमफ्राय नै ओरैहाय गोजौआवहाय सिम्पोल आरोना जेबो गैया अब्लाबो समायदों हिन्जाव गोदाना नै बेना हिन्जाव गोदानखौ सेरजां नै याव देलायदो नै हिन्जाव गोदाना गाबजेनबाय नामा ना गाबाखै नै यावहाय हिन्जाव गोदान देलायगासिनो नै लोगोफोर ओरैहाय बेन्ड दामगासिनो नै
Apa sana video नै रायजोफोर हिन्जाव गोदान लाबोगासिनो दं गिर्जानिफ्राय बेखौनो नेगासिनो आथिं सुनो नायलायदों बार मिथियो जानो बोरै मिथिगौ फट' लायोनो सिख्लाफ्रा आयु फट' लायोनो साफानि अमा फेना मोनजागोन र' बिसोरनिखौहाय फट' लालादों सिख्लाफ्रा जों गामिनि सिख्लाफोर 4 नम्बर सेरफांगुरिनि सिख्लाफोर आरो बिसोरो नै लोगोफोर सोरबाफोर फसायोब्ला थाबैनो कमेन्ट खालामदो नाम्बार बिहरनो हरगोन आं जों गामिनि सिख्लाफोर साफानि नायनो हागोन नै लोगोफोर नै ओंखाम हटेलावहाय फैदों नै ओंखाम जाहोग्रा हटेलाव ओमफ्राय आयौ
berbunyi